बारग' एनडिबिफोरखौ लानानै सोरबा राजनितिक खालामगासिनो दङ नामा? खुलुमबाय, आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, बारग' एनडिबिफोरखौ लानानै सोरबा राजनितिक खालामगासिनो दङ नामा? बे समाव एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों? नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो। आं मोनसे स्पष्ट खोथा, आंनि जिथु बुजिनाय, आंनि जिथु नोजोरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों जे इउनाइटेड फ्रम एक्स एनडिबिआ जिथु मोनसे हाबाफारि लानानै साफ्रोमबो एनडिबिनि माने केडारफोरनि केस, जेलाव थानाय गासै समस्याफोरखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारि लानानै बिथांमोना जिथु आवगायलांबाय थाथों आरो बिथांमोननि दैदेननायावनो जाहाथे खामानिया जाफुंहैथों आं बेखौ हास्थायदों। आरो बिनि गेजेराव हाबसननानै सोरबा थार्ड पार्टि हाबनानै सोरबा फरायसा आफादानो जा सोरबा राजनिति हान्जायानो जा सापर्टसो खालायनांगौ आंनि नोजोराव। मानोना बे मोनसे समस्या, गोबाव बोसोर आन्दलन खालायनानै दिनै मोनसे पिस शान्ति सुक्ति जानानै फैदों, पिस एग्रिमेन्ट जादों। बे पिस एग्रिमेन्ट जानायनि गेजेरावबो दिनै समस्याखौ दिनै मानो फोजोबनो सेस्था खालायाखै? बेहायसो आं बुंनो नागिरनाया नैबेसो जे एनडिबिखौ लानानै मानो राजनिति खालायबाय थादों। बिथांमोना दिनै गावसोरनिनो सरकार, बिथांमोना बुंनानै लादोंमोन, सुक्ति जाना फैनाय लोगो लोगो बुंदोंमोन, प्रमद बर' बिथाङानो बुंदोंमोन, इउजि ब्रह्म बिथांमोनानो क्लियार खोथा बुंदोंमोन, दिनैनिफ्राय रन्जन दैमारियाबो उदां जाबाय, रावबो सेंग्राफ्रा जेलाव थानांला, रावबो सेंग्राफ्रा दिनै केस जोब्बाय होननानै बिथांमोना स्पष्ट खोथा बुंदोंमोन। दिनै पावाराव फैनानैसो मानो उल्था जाखो? सुक्ति खालायनानै फैनाय लोगो लोगो खोथा बुंदोंमोन आरो दिनै जों नुनो मोनदों जे बिथांमोना खालि मावदों, गगोन, बेखौ बिथांमोना बुङै बुङै दायखौ एरायनानै थाबाय थानो नागिरदों। दिनै एक्स एनडिबि इउनाइटेड फ्रमआ मोनसे दिनै आवगायबाय थादों, खामानि मावनो नागिरदों, जों नुनो मोनदों, जोंबो नुदों। आंजों दिनै बिथांमोना जुगाजुग लायाखै जे आङो बिथांमोननि ससियेल मिडियायाव बुंनाय आरो बिथांमोना दिनै चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै जिथु मोनसे इनिसियेटिभ लादों, मोजांनि खोथा, जोबनांगौ, केसफ्रा जोबनांगौ, रावबो सेंग्राफ्रा दिनै जेलाव थानो नाङा। जुदि शान्ति सुक्ति जाबायब्ला दिनै केसआव थानायनि मानो बाथ्रा फैबावनो? दिनै बेहाय सोरबा सासे बेक्तिया बा सोरबा सासे संगठननि बेक्तिया दिनै क्रेडिट लानानै दिनै जोंनि एनडिबिनि सेंग्राफोरखौ दिनै बिपदआव मोनसे खैफोदाव खोलैनायनि मोनसे षड़यन्त्र खालायनायखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो साफ्रोमबो एनडिबिफोरा बेखौ सहायनो हानाय नङा। दिनै नुनो मोनदों 2020नि जुदि 27 जानुवारियाव सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै हिसाब खालायना नायबानो जाबाय, दिनै खै बोसोर जाखो? बे समहालागैबो दिनै एनडिबिआ दिनै रावबोआनो गवाखैब्ला, दिनै सासेबो जुदि गवाब्ला, जेलाव थांबाय थानांगौ जायोब्ला, कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादोंबा दिनै बिथांमोना मा मावदों? जोंथ' नुनो मोनो सरकाराव थानानै बिथांमोना गावसोरो दिनै रम रमि मोनसे इन्जयमेन्ट लाबाय थादों। माखासे सेंग्राफ्रा दिनै कर्टआव थांबाय थादों, फैसा थाइसेबो हराखै बिथांमोना खुगाजोंल' बाथ्रा बुङो, गनांगौ, बिथांमोना सख'गोन, बेबायदि बाथ्रा बुंनानै दिनै एरायबाय थानायखौ जों नुनो मोनाखै। ओंखायनो आं खावलायदों फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनखौबो आं खावलायदों जे बिथांमोना दिनै एनडिबिखौ लानानै राजनिति खालायनाङा। हायोब्ला बिथांमोना दिनै सहाय खालाय, माजों सहाय खालायनो हायो? बिथांमोना लजिस्टिक सापर्ट खालाय, बिथांमोना हानायसिमखौ दिनै माने खोथाजों सहाय खालाय, मा लेभेलाव थांनानै बिथांमोना दिनै सहाय खालायना होनो हायो बिथांमोना सहाय खालाय, जाहाथे एनडिबिनि सेंग्राफ्रा रावबो जेलाव थानो नाङा, मुक्त जाजोबनांगौ, जुदि फ्रि जानो हानांगौ। जुदि रायजोनि गेजेराव जुदि शान्ति सुक्ति होननानै दिनै बिथांमोना खावसेखौ जेलाव दोननानै खावसेया राजनितिकआव दिनै इन्जयमेन्ट लाबाय थानानै आरो बिथांमोननि सायाव दिनै केस जाबसिनना होबाय थानानै बिथांमोनखौ दिनै जेलाव सोना दोनबाय थानानै राजनिति खालायबाय थानायखौ दिनै रायजो राजाफ्रा बुजिनांसिगौ। आरो ओंखायनो दिनै बिथांमोना जे जेबो मावनो हायाखै बे फोरमान। सुक्तियाव फैनाय माखासे दफाफोरखौ बिथांमोना दिनैबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै। दिनै बिथांमोननि टार्मसानो जोबसिगोन, 5 बोसोर टार्मसा जोबसिगोन बिथांमोना, आरो दिनै मा मावनो हादों बिथांमोना? ओंखायनो नुदों दिनै बिथांमोना राजनितिनि नामाव, पलिटिक्सनि नामाव राजनिति खालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनायखौ आं लुबैदों। आरो रायजोफोर, प्रेस मुसाहारि बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय। स' रायजोफोर, दाना फैदों गुबुन मोनसे आपडेटआव। रायजोफोर, बे समाव एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों, बिथाङा मा बाथ्रा बुंदों, बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै लादो। बेयावनो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर जासिदों जे दिनै 1973 मायथाइयाव हांखोनि सोमावसारनायाव जि मुंख्लं जानाय 16 बर' सुबुंफ्रा, बर' फिसाफ्रा बै समाव पुलिसनि गुलियाव मुंख्लं जादोंमोन, गावथार जादोंमोन आरो बर' थुनलाइ आफादा मुंख्लं हिसाबै फोसावदोंमोन। आरो बै दिननिफ्राय दिनैसिम नायोब्ला 50 बोसोर बारफैबाय। बे 50 बोसोरारि मुंख्लं सानखौ दिनैहाय नैबे थुक्राझारनि चिरां आफादसालि बे नब्लाङाव
बेखौ फालिनाय जादों। बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बर' थुनलाइ आफादा जायगा जायगा बे मुंख्लं सानखौ सोलाय सोलाय लानाय जायो। थांखिया बेनो निस्सय जे थुनलाइ आफाद, जाय थुनलाइ आफादा बर' रावनि बिनि थांनाय थैनाय थामोनथा गोसारनाय फुवारनाय फेदेरनाय फोजौनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावो, रावनि स्टेन्डार्डनि थाखाय खामानि मावो आरो बे मुंख्लं बिथांमोनखौ जाहाथे बयबो खना खनला थानाय बर' फिसाफ्रा जाहाथे बावगारनानै थाङा, बयखौबो जाहाथे फोजाखांनानै थुनलाइनि फारसे, रावनि फारसे, हारिनि फारसे सांग्रां जानो हायो, बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावो। दिनै आंबो बे हाबाफारियाव सासे बर' फिसा हिसाबै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जाय मुंख्लं बिथांमोनहा गावनि जिउखौ बावसोमलांबाय, बिथांमोना जोंनो मोनसे थांनानै थानाय इयुन जोलैफोरनो मोनसे बोसोन निस्सय होलांदों जे हारिया गिबि, हारिनि थाखाय जोङो गासैबो खामानिखौनो निस्सय बावसोमनो हानांगोन आरो हारि होननाय लोगो लोगोनो मोनसे हारिया थांनानै थायो बिनि राव आरो हारिमुनि सायाव सोनारनानै। दा हारिमुवा थैलाङोबा मोनसे हारियाबो थैगोन, रावा थैयोबा हारियाबो थैगोन। ओंखायनो बे मोननै बुस्थुआ गिबि। आमलाराम शिबराम बिथांमोनहा हयथ' गिबियै मुंख्लं जाग्रोदोंमोन आरो बुंनायाव मोजांसिन खोनायोखाय हयथ' मानसिफोरनि खुगा खुगा बे बाथ्राया सिखारो आरो 16 मानसिखौ खेबसेयैनो मोनसे समावनो लाबोनो हानायाबो हयथ' माने सम्भब जाया। जिखियानो जादोआ बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनाय, राव हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बे बिथांमोननिसिम आंनि नैबे समाव खुलुमनाय सिबिनायखौ हरगोन आरो मुंख्लंफोर होननाय लोगो लोगोनो दिनै जिथु 50 बोसोर सिगांनि मुंख्लं जाबाय आरो बर'आव मुंख्लं होननानै बुङोब्ला बेथ' रावनि बा हांखोनि सोमावसारनायाव जाबाय। बिनि अनगायैबो दिनै आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय, बेयावबो मुंख्लं जाबाय आरो आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय होननाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय थाबाय, बिनि उनाव BLTनि सोमावसारनाय थाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो समान समानै सोमावसारबोनाय NDBनि मोनसे मुंख्लं थाबाय। दा जोंनि हारियाव मुंख्लंनि जे बिबां, बे बिबाङा गोबां जाबोबाय। दा बेखायनो सोरबा सासेखौ थियै थख'यै हयथ' बिनि मुङै माबा मोनसे खालामनाया हयथ' सम्भब जाजोबाबो जानो हागौ। नाथाय एज ए हल मुंख्लं हिसाबै जोङो जेब्लाबो सिबिनांगोन, सनमान होनांगोन, मान बावनांगोन आरो बिथांमोननि होलांनाय जिखिनि बिहोमा, बे बिहोमाखौ निस्सय बावनानै थांनाया बियो थिग नङा। दिनै हांखोनि मुङै सोमावसारनाय, थुनलाइनि मुङै सोमावसारनायाव जिउ बावलांनाय, बिनि उननि फिथाइ महरै दिनै बर' रावा नोङो इउनिभार्सिटि लेभेलाव बे थांबाय, दिनै बिजिरसंनो हानाय जाबाय। बेनि उनाव नोङो 8th सिडिउलाव हाबबाय, दिनै आसामाव लोगो सरकारि राव जाबाय। बिनि उनाव नोङो बे रावनि थुनलाइ सिबिनानै, थुनलाइ लिरनानै गोबाङा दिनै साहित्य एकाडेमि बान्था मोनफैनो हाबाय। बेयो जोंनि हारिखौ आगानसे आगाननै दावखोयै दावखोयै दिनै गोजोर फारसे लांबाय थादों। खिन्थु आंनि बुंनो नागिरनाया बेसो जे दिनैबो हारियाव गोबां बिथिङाव खामानि मावबावनांगौ निस्सय दङ। दिनै ससियेल मिडियायाव जों बाहागो लादों, राफोद रोंखा राखा मानसिफ्रा बेयाव बाहागो लानांगौनि निस्सय गोनांथि दङ। फारफ्रोम बिथिंखौ बेयाव नोङो फकास खालामनानै खामानि मावनांगौ निस्सय दङ। दा जिखिनि बाहागो लादों साबायखर, नाथाय बिनिख्रुइ आरोबाव साबसिनै हामसिनै हारिनि जेंना जेंगोनाफोरखौ बोदलानानै होनो, बुहुमाव फोरमायनो थाखाय राफोद मानसिफ्रा बेयाव निस्सय बाहागो लानांगौ। बिनि अनगायैबो मिडियानि बेलायाव प्रिन्ट मिडिया, इलेक्ट्रनिक्स मिडिया, बेयाव जोंहा कलामनिस्ट गैया, जोंहा जार्नालिस्टफोर बेबायदि लेभेलनि गैया। बै लेभेलावबो जोंहा खामानि मावनांगौ निस्सय दंबावो आरो थागोन जोंहा हारिमुआव खामानि मावनाय। दिनै जों हारिखौ जौगासारबाय होननो हाया।